आर'नाइ 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे मोस्ट इम्परटेन्ट गोदान स्किमनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। बे स्किमाव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनानै इलिजिबल जायो अब्ला नोंथाङा बे स्किमनिफ्राय 12 मान्थनि थाखाय नोंथाङा 5000 रांखौ नोंथाङा मास मोनफ्रोमबो नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोननो हागोन। नोंथांनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नैबे 5000 रांखौ मानो होगोन, मा खामानिनि थाखाय होगोन, जोङो बेफोरनि आपडेटखौ नायगोन आरो बे स्किमनि मुङा मा आरो बे स्किमनि जोहै नोंथाङा माबायदि नैबे रांखौ मोननो हागोन, बेयाव बोरै नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन, जोङो बेफोरनि गासैबो आपडेटखौ नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बे स्किमनि मुङानो जाहैबाय गोदान एकदम निउ, नैबे नामा जाहैबाय PM इन्टार्नशिप स्किम। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। बे स्किमनि जोहै गोबां लाइमोनफोरखौ बेयाव इन्डियानि टप्स कम्पानिफोराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेयाव ट्रेनिं खामानि इन्टार्नशिप खालामनो थाखाय बेयाव खाबु होनाय जागोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों PM इन्टार्नशिप अफार लानानै फैदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ। बेयाव नोंथाङा नुनो मोनदों 12 मान्थनि थाखाय नोंथाङा इन्डियानि गोबां गेदेर गेदेर कम्पानि आरो गोबां सेक्टराव नोंथाङा बेयाव खामानि मावनो खाबु मोनगोन आरो नोंथाङा बे खामानिखौ मावनानै नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा राङारि अनसुंथाइबो मोननो हागोन। नैबेयाव लिरनानै होखादों 12 मान्थनि थाखाय नोंथाङा मोनगोन रियेल लाइफ एक्सपिरियेन्स इन इन्डियान टप कम्पानिस। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 12 मान्थनि थाखाय नोंथाङा बेयाव इन्डियानि गेदेर गेदेर कम्पानिफोराव गोबां सेक्टराव नोंथाङा खामानि मावनो हागोन। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों आरो बे खामानि मावनायजों लोगोसे नोंथांनो मान्थलि एसिस्टेन्ट अफ 4500 नोंथाङा बेयाव मास मोनफ्रोमबो 4500 गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय मोननो हागोन आरो इन्डास्ट्रिया नोंथांनो नैबेयाव 5000 रांखौ नोंथांनो होगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एकदम फ्रेश निउ स्किम बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो नोंथाङा बेयाव ग्रेन्टबो मोननो हागोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे एक्सिडेन्टफोर जायोब्लाबो नोंथाङा नैबेयाव 6000 नोंथाङा वान टाइमनि थाखाय नोंथाङा बेयाव मोननो हागोन। जुदि खामानि मावनायाव नोंथाङा माबा मोनसे जुदि दुर्घटनाफोर जायोब्लाथाय बेयाव नोंथाङा 6000 मोननो हागोन आरो नोंथाङा इन्सुरेन्स कभार नैबे प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना बेफोरबायदि नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम बेफोर स्किमनि लाबखौबो मोननो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव रोखा जाबाय। दानिया जोङो बे स्किमाव एप्लाइ बानायनो थाखाय मोननैसो जोङो इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायगोन। बेयाव नोंथाङा बैसोखौ नुनो मोनदों। नोंथांनि बैसोआ बे स्किमाव एप्लाइ बानायनो 24 निफ्राय 24 इयारनि गेजेराव जानांगोन। बेखिनि बैसोनि मानसिफोरा बे स्किमाव एप्लाइ बानायनो हागोन। नोंथाङा बैसोखौ दानिया नुबाय आरो इडुकेसननि बागैबो लिरनानै होदों नैबेयाव नट इनरल फुल टाइम। नोंथाङा बबेबाफोर इनस्टिटिउसनफोराव फुल टाइमनि थाखाय नोंथाङा गावनि नामखौ इनरल बानायाखैबा हागोन आरो जबाबो बेबायदिनो नैबेयाव जब स्टेटास होनानै दोनदों। जुदि नोंथाङा बबेबाफोर खामानि मावोब्ला फुल टाइम जुदि नोंथाङा बेयाव मावा अब्ला नोंथाङा बेयाव हागोन आरो नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों नोंथांनि फेमिलिनि बोसोरनि इनकामा 8 लाखनि गाहायाव थानांगोन आरो नोंथांनि न'खरनि मेम्बारफोरा गभर्नमेन्ट साख्रि गैयि जानांगोन। अब्लानो नोंथाङा बे स्किमाव इजियावनो इलिजिबल जानो हागोन आरो नोंथाङा बेयाव गोबां सेक्टर नुनो मोनगोन। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों बेंकिं एन्ड फाइनेन्सियेल सार्भिस, नैबेयाव सिमेन्ट, बिल्डिं मेटारियेल्स बेफोरबायदि खामानियाव नोंथाङा बेफोरबायदि सेक्टराव नोंथाङा नुनो मोनगोन खामानि मावनो हागोन। नैबेयाव केमिकेल इन्डास्ट्रि, काउन्सेलिं सार्भिस गोबां सेक्टर दं। बेयाव 80K सेक्टराव नोंथाङा गोबां बिभागाव नोंथाङा बेयाव खामानिखौ मावनो खाबु मोनगोन इन्डियानि टप्स कम्पानिफोराव। दानिया नोंथाङा बेखौ एप्लाइ बानायनो थाखाय नैबे PM इन्टार्नशिप स्किम होननाय मोनसे नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनानै होबानो जाबाय। लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। दानिया नोंथाङा रेजिस्टार बानायनो थाखाय बेयाव नैबे इयुथ रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामबानो जाबाय आरो बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय आरो नैबे बक्सआव टिक खालामबानो जाबाय। नैबे बक्सआव टिक खालामनानै साबमिट होबानो जाबाय। साबमिट खालामनानै नोंथाङा बेयाव
नोंथाङा बेयाव पासवर्ड क्रिएट बानायनांगोन। आङो बेनि फुल एप्लाइनि भिडिअखौ लानानै फैबाय दं। मानो होनोब्ला मबाइल फनजों बेनि एप्लाइखौ दा बानायनो हाथ'वा, गोबां प्रब्लेम जानानै दं। साननैसो उनाव आं नोंथांमोननो फुल एप्लाइनि आपडेट लानानै फैगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बेनि एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोननो नांगोन ना नाङा। आङो जास्ट नोंथांमोननो मोनसे आपडेट होग्रोबाय दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।